लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो नै जोंहा बोराय बुरै दिनै माबायाव इउनिभार्सेल सिनेमा हलाव दिनै फार्स्ट टाइम माने दिनैसो लागायजेनगोन आरोखि खांख्राइ सिनेमाखौ गाबोननिफ्राय नोंथांमोना नुगोन दिनैबो नायनो फैदो जुदि जाय मिथिदोंबा सिगांनिफ्रायनो ओमफ्राय बेखौनो जोंबो नायनो थांगासिनो आगै सोराङा जोंखौ इनभाइट खालामनायखाय नायनोसै ओमफ्राय माबायदि बेखौ लास्टाव नोंथांमोननो फोरमायगोन आङो दाख्लैथ' ओरैनो निउसफ्राव नुदोंमोन आङो रिलिज प्रिमियार श'आव बिराद मोजां जादों होनदों माने गोजौ थाखोनि लेभेलनि मोजां जादों होनदों दा आंबो दा नायनोसै ओमफ्राय नोंथांमोननो खिन्थानोसै ओमफ्राय दा सोरखौ लोगो मोनगोन देखायनोसै भिडिअखौ जुदि इन्टारेस्टेड बा जोबजासे नायलांदो दे थौदो होनबा बाहाब्रो खेबनां फालाय लाबाय उनैलायबावो नै जाखा मा नेदों नोंसोरो बेनो दा मा नायनो फैदों मा नायनो फैदों आं नायनोसै खांख्राइ आंहा गांजेमासो नायनोसै गांजेमासो थावसिन ना नाहरलायसै जेक ओं जेक आंनि फिसाला ओं गारजा आं फिसाला मोजां गियान होआखै औ जेरै नाहराखै ओइ आगै सानै आंनि ब्लगाव जेनिया बिनानाव ओमफ्राय बिना मा नामलाय आगै नोंना हा दिपा हा सानैजों मालाय बिबार ब्रेन्ड मोजां सिख्लाफोरखौ समायसो गारथारदों ओं एखे जादों ओं दानि माबाखाना ट्रेन्डिं खाना जोंहा दा गिबियावनो गासिबो आलासि बिथांमोनखौ जों सिनायथि होनो नागिरदों थ' आं गिबियावनो लेंहरनो सानदों जोंनि सेन्ट्रेल भिसानि सेक्रेटारि मानगोनां गुरु पबित्र सारखौ लोगोसे सुक्र सिंह मोसाहारि जांख्रिथायनि थैसामनो प्रडिउसार बिथां लोगोसे लिजेन्डारि एक्टर आदा सुखबीर कार्जि लोगोसे जोंनिनो खांख्राइ मुभिनि डाइरेक्टर दिलीप कुमार बर' सारखौ बेसिम फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिथांमोनखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय थाबाय लोगोसे लेजेन्डारि एक्ट्रिस सनाय ब्रह्मआबो लोगोसे चिरां भिसानि प्रेसिडेन्ट मानगोनां बिबेक ब्रह्म लोगोसे आरोबाव लिंहरबावनो नागिरदों बिथराय ब्रह्म एक्ट्रिस नोंथांमोनखौ बेसिम फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथांमोनखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय दानिया जों बे बाराव लेंहरनो सानदों गोरों फरायसा गोरों हौवासाफोर हिन्जावसाफोर बा थाखा फैसा गोनां मानसिफोरा जेब्ला ओंखारबोगोन अब्ला बर' फिल्म इन्डास्ट्रिया खोब जौगासिगोन होननानै जों सानो दा बिथांमोननि जा मोनसे खामानि मावनो गोसो गुदुं जानानै ओंखारबोनाय दा जों बेखौ सिकिउरिटि होनो थाखाय जों बिसाया जेब्लाबो बिखा फुवारनानै खामानि मावगोन होननानै जों समायखिरा लाखानाय जादों गले जोंहा बदनाम जाबाय थायो आर्टिस्टफोरनि इभेन्ट जाबाय थायो जेनेबा कालसारेल लाइन इभेन्ट जाबाय थायो माने गाज्रि मानसिया गाज्रिखा मोजाङा मोजांखा जों जेब्ला गोरों मानसिया ओंखारबोआ बा एसे मिथिनाय मानसिया जेब्ला ओंखारबोआ अब्ला बै गाज्रि मानसिफोरानो सुबिदा लानायखौ जों नुनो मोन्दों आरो दा बेबायदि
दिनैनि समाव दिनै सानसोरां खाख्लारिनि बिफाया सासे हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल माने रिटायार्ड प्रिन्सिपाल दा बिथांमोन बायदि गोरों गोरा मानसिनि फिसा फिसौआ दिनै बर' फिल्म इन्डास्ट्रियाव ओंखारबोदों जोङो अरायबो बिथांमोननि मान सन्मानखौ जों सेफगार्ड होगोन होननानै जों समायखिराबो लानाय जादों दिनै चक्र बिथांमोना ओंखारबोदों बर' फिल्म इन्डास्ट्रियाव बेसेबा प्रेस्टिजियास मानसि दिनै बिटिएडिआव दा बिथांमोना दिनै बर' फिल्म खालामनो होननानै ओंखारबोदों बिथांमोननि मान सन्मानखौ सेफगार्ड होनाया जोंनि बिसानि दायित्व होननानै आं सानो आरो बे लेखायै जोङो हानायमानि खामानि मावगोन आरो मावगासिनो दं होननानै जों सानो बिथांमोना गिनो गोनां गैया खालि जोंनि बर' फिल्म देखायनानै जों बेसे आसलते कालेक्सन खालामनो हायो आरो जों बेसे खरस खालामथावथाव बेखिनिखौ खालामनानै उननि समाव जाहाथे स्टेबल खालामनानै एभ्रि इयार नङाबाबो अल्टारनेट इयाराव जों जाहाथे मोनसे फिल्म दिहुनलांबाय थानो हायो आरो बिथाङा पार्मानेन्ट सासे प्रडिउसार जानानै थानो हायो जोंनि गेजेराव बर' फिल्म इन्डास्ट्रिनि गेजेराव जाहाथे आर्टिस्टफोरा गोरों गोरा न'खरनि फिसा फिसौफोरा जाहाथे मोजां एक्टिं खालामबोनो हायो आरो बिथांमोना बै प्रफेसनखौ प्रफेसनेल हिसाबै जाहाथे लानो हायो आर्टिस्टफोरा थांनानै थानो हायो आरो बे इन्डास्ट्रियाव जा प्रडिउसार बिथांमोननि बिहोमाया जाहाथे जेब्लाबो गोजौ मासियाव थायो जों बेखौ जेब्लाबो नोजोर होनानै बिसोर खामानि मावगोन उननि समफ्राव जों जा एवार्ड फांसन खुंलांबाय थागोन बेबो मोनसे खोब प्रेस्टिजियास मोनसे जोंनि एवार्ड जानो थांगासिनो दं जदिबा जों हायाखै थाखा फैसानि थाखाय हायाखै अब्लाबो बिसाया जोंफोर जेनेबा माखासे दायित्व लाना खामानि मावबाय थानाय जोंनि बिसानि मेम्बारफोरा माखासे सेक्रिफाइस खालामनानै अकल फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगासिनो दं आरो दिनैनि समाव आं जिखिनि डाइरेक्टर प्रडिउसारफोरा खामानि मावनो फैदों बर' फिल्म इन्डास्ट्रियाव आं बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खोब गोथौयै आरो गोथारै बिथांमोनखौ आं बरायदों आरो बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ बिथांमोननि आखायावनो आं जौगाथों होननानै बिथांमोनखौबो एफा दायित्व लाफागोन होननानै आं आसा थिनानै आंनि दिनैनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों Thank you. जोंहा सानैसो खांख्राइ नायनो फैदों गांजेमा नङाना माने दाख्लै नायहैसिना जोंनाव माबायावहाय मा होनो प्रिमियार श'आवहाय नायहैसो दा बेवहाय इउनिभार्सेल मोनसे फिसा प्रग्राम लाबावदों आरो नायदो बे प्रिमियार श'आनो जाहैबाय ओमफ्राय दा जोङो बेवहाय नायसिगोन आरो खांख्राइखौ खनायाव जिरायबायना नायदो जेरावखि माने बिराद मोजां जादों माने इउनिक जादों आरो ना माबा मोनसे दं आरो बे खांख्राइ सिनेमायावहाय माने बिराद मोजां मोनगोन मानसिफ्रा नायनानै नायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय बयखौबो सापर्ट खालामनांगौ बयखौबो ना मोजांबाबो गाज्रिबाबो नायथारनांगौ आरोखि ना नङाबा बै प्रडिउसारफ्राबो गोदोनानै थाबा देग्लाय जेनेबा फार्स्ट बानायबाय आरो फैफिना होननानै बानायनो बागोन आरो ना ओंखायनो माने बर' हारिखौ डेभेलप खालामनोबा गाज्रिबाबो मोजांबाबो खनसे नायथारनांगौ आरो बिराद मोजां जादों खिन्थु आं मानसिफोरनिफ्राय माबाखौ मोन्दों आरो आंबो बिराद नायनो लुबैदों ओंखायनो बिराद नायनो लुबैदों सिनेमा नायनानै रेकर्ड बानायनो बावदों Heroin Pintri. Korea. Ribai agai, nah jenis kangkrai ni heroin abena agaya Priyanka Lahari. Dan mo장 datang dek, singa dong. Pas kemudian Indonesia acting kau drama ya. Tadi itu apa yang mereka hari video kau tentang kayak apa tentang itu mulai dari arci kedan niau neng serap tidak mo장 nane ada sen mo장 sampai dia ke birat Korea message mini nanti cerita cerita nanti sebenarnya last time berarti message kan dan mo장 wow kangkrai ni mini kana masa kan seneng mana kangkrai ni mana naik pas itu salah coba mari jangan seneng mana mo장 मोजां मोनदों खांख्राइखौ माबायदि जागोन सानोमोन ना आंहा नाय फार्स्ट ट्रेलार नायनानै बे फिल्मखौ नायनानै थाबाय थाखानायखा आरोना माने नङा नामखौ नायनानै मा जागोन सानदोंमोन ना बरिया जोंनि सेन्ट्रेल बिसानि सेक्रेटारि मोजां दस्रा मोनसे फ्लेभार दं बर'निनो कमेडि बेलेग स्टाइलनि गासिबो नायनांगौ आरो बेखिनियानो एकदम आलदाखाना स्ट'रियानो Congratulations आगै आगैमोन मोजां ना मोजां जा मिनि जाखाला लास्टाव
नै केमेरामेना नै खुसेंग्रासो बियो नोंहा माबे खुसेंग्रासो बियो सानस्रां खाख्लारि बिथाङा जाबाय डाइरेक्टर माबानि खांख्राइनि डाइरेक्टर एकदम उन्दैबो ओंखायनो हेन्डसामबो ओमफ्राय साननायाबो इउनिक दानि गोदान जेनेरेसनजों गोदान साननाय एकदम बिराद मोजां जादों फंबाय बिदिनो आवगायलांबाय थानो हाथों फार्स्ट आं थेंक इउ होनांगोन बे बङाइगाव सिनेमा हलाव जे जों दिन्थिदों बे सोरां जोंनि आंनि फंबाय बायदियानो जायो बे अलरेडि आंजों रोदायाव खामानि अलरेडि आंनि डिउटि जाखाबाय नेक्स्ट प्रजेक्टआवबो आंनि मेबि बे जों थागोन माने नेक्स्ट प्रजेक्टआव एन्ड देन दा एक्चुअलि बे जे खांख्राइ मुभि ना बे खांख्राइ मुभिया 2 इयार्स लादों शुटिंआ मानोना बेयाव रावबो आर्टिस्ट माने माबा नङा एंगेज नङा आर्टिस्ट बायदि नङा गासिबो लोगोसो गासिबो जेसेबां आर्टिस्ट खामानि मावदों खैजन एक्सेप्ट खैजन मानदों जेनेबा आदा अम दङ बा बाजै बा रुपसिं आदा मोहिनिया बै बिसोरनि बाहिरे एक्सेप्ट दस आरो ना बाखि गासैफोराबो प्रियंका दं जेनेबा बिसोर आर्टिस्ट माने मेइन स्ट्रिमाव फैनाय बाखि गासैबो लाइक खेबसेबो केमेरानि इन फ्रन्ट अफ केमेरा फैयाखैमोन आरो गासैखौबो जोङो माने बिदि बोना लाबोबाय बिसोरबो इन्टारेस्टेड आरो बे स्ट'रि जेब्लानोखि आङो दोङो माने स्ट'रिखौ जेब्लानोखि आं मानसिफोरनो माने बुङो बे खांख्राइनि स्ट'रि आं रिजेक्ट जादोंमोन माने आंखौ मेरलायावनो रिजेक्ट खालामदोंमोन बे फिल्म जानो हाया बे मारै जागोन एक्टर एक्ट्रेस रमान्टिक गैया गान गैया हिर' हिर'इन गैया जेबो गैया मा रखम नोंसोर बे फिल्म बानायनो माने जेबो इन्टारेस्ट जानाय नङा बेबो मोनसे चेलेन्जमोन आरो खारन प्रेजेन्टेसना जों माबोरै होयो फिल्मखौ बेसो मेइन आरोना आरो इउनिकखौ बोरै लाबोनो हायो मेइनलि जोंहा आंनि लोगोआव थानाय बे जिउपि मोनभोन बा सर्ट स्टाइलफोरखौबो जों बिराद डिसाइड खालामदों माने एसे इउनिक माने जेबो इउनिक नङा बे मोनसे ड्राइ हिउमार होनना बुङो जेनिखि मानसिया रिलेट खालामनो हायो आरोना इजिलि जों जेरेखम प्रेजेन्ट खालामनो हायो बेसो माने आरो दा खांख्राया स्ट'रि टेलिं प्रसेसआबो एसे आलदायै बुंबाय सिदा सिदिबो बुङाखै बे नन लिनियार आरो नन लिनियार स्टाइलाव बे मेबि बर'नि फार्स्ट फिल्म जागोन जे नन लिनियार वेआव जोङो माने स्ट'रि टेल खालामदों आरोना बेयावबो जोंहा गिनाय दंमोन जे आयौ मानसिफ्रा बुजि मोनगोन ना मोना होननानै एन्ड देन मोनसे बे जोंनि थाखाय मोनसे बिराद प्लास पइन्ट जाबाय मानोना माने अडियेन्सफोरा खेबसेबो माने मेगन मिसिनो हायाखै माने मोनसे डिटेल माने खेबसेनो माने मुभा जुदि खालामबाथाय माने बुजिला आरो बे मुभिखौ स' थेंक इउ एभ्रिवान आं सानो अडियेन्सफोरा गासिबो बे खांख्राइ होननाय जोंनि माने बिराद खस्थ' खालामनानै बनायनाय जोंनि सावथुनखौ एसे साक्सेस खालामो गासिबो अननाय होयो मोजां मोनो बेखौनो आं रिकुवेस्ट खालामबाय थेंक इउ एभ्रिवान थेंक इउ स' माच